हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आं दा टाउनाव थांनो नागिरदों लोगोफोर आधार कार्ड बेफोरबायदि बानायहैनो नागिरदों माने मास्टारफ्रा आधार कार्ड गैया नालाय बेखौनो बानायनो नागिरदों आरो जों गारि नेदोंमोन बिदि थाङो थाङालै आं जा गरम गोबानो ओंखारलाबायो बै बेटारिया खालि दां बिदि थांसै थांगासै जों लोगोफोर नायलांबाय थादों बार नाङो बेटारियाव गारि मोनना गाखोबाय ओरैनो जोंना फिसालाफ्रा नै ओमफ्राय सानैखौ बायहरलाय मा लोगोनो मालाय सानैजोंसो लोगो बिस्रा लोगोसो होनलायलायो थांनोसै होमबा जों बानायग्रायाव एकटा আছে जेरक्स खालामसै जों लेखाखौ गासिखौबो जेरक्स खालामनांगौ हाबा ओरै गोबां मानसिफोर दंबा गरमखौ होबा गैया खामानि गैया जोंना मोनसेबो जायासै सानैखौ मोननाबो जायासै जाफुंनाबो जायासै आधार कार्डआनो डकुमेन्टसानो आंना गासिबो हजोंनि जोबसिना ओंखायनो जायासै हौवासो फैनांगौमोन हौवाया फैयासै लिंहरदोंमोन सोलाबासै बेबो फैनो गाबोनसो फैफिननानै बानायफैसै आधार कार्डखौ सासेना जासिगोनदां बानायगासिनो जारलासो ओरैनो फैसा गारफैनायल' जाबाय डकुमेन्टस मिलायबालाय जागौमोन आरोना दा बानायथारोबाबो आंनियासो फैजोबगोन नालाय उन्दैना प्रब्लेम जागोन देनां ओंखायनो बानायलांला फैनानै बानायफैसै दलथा खोमायालाय बांगालखौ सोबाय नै बांगालखौ udah gimana itu? Kokrajhar noisone biar नायदो लोगोफोर दखाना जा गिदिरखा आरोना गोलाव गिदिरथार आरो सोब बुस्थुआनो दं होनना बुंजायो गोलावथार दखाना ओरैनो गंसे लाबायबाय ओंखाम जानो लालाबायग्रा न'आव सफैबाय आं लोगोफोर टाउननिफ्राय आङो एकदमबारे आजायानो जोंना जिनिस बिनायानो एन्थरज आरोना ओंखायनो आङो भिडिअ लायासै मोजाङैहाय आङो एकदमबारे गथ'आनो उपद्रगानो अयथासार मा बियो जेखौ नुयो बेखौनो बियो गस्ला बिलाइ मा बिलाइ गस्लाखौबो लाबोबाय
ओमफ्राय फांखा नायदोंमोन ना आङो फांखा बेखौबो लाबोबाय आरोना आङो फांखाखौ गंसे लानानै फैबाय भिडिअखौनो मोजां लानाय जायासै आं लोगोफोर एकदमबारे गथ'नि उफद्रबजोंनो आरोना बिराद डिस्टार्ब जायोबा टाउनफ्राव माबाबा बहाबा जेनेबा बहाबाफोर बेरायनो थाङोब्ला उन्दैफोर लानानै थाङोब्ला बिराद डिस्टार्ब जायोना बे दलद थाग्राबासो दलद थाग्रासो जोंनाथ' बिराद दलद थानो रोंखाथारा नोगोद दुस्थ' जेखौ नुयो बेखौनो बियोना आरो बियो बिराद गाबलाबायबावोसो आरो मा बियामोनथाय बियो र' हा आइसक्रिम आइसक्रिम बावबाय आइसक्रिम मोनजादोंना नों सिलाय मोनैनि हायावनो दसे जिरायना गाबबावबायब्रा बे नोगोद लासिं सिंखा जानला मालासो बियो बेखौ लांजाया बाजारावहाय सिलाय मोनैनि गाबबावबाय ओमफ्राय मानसिया ओमफ्राय जानायाथ' मा बियो आलु परथा जानो बिबाय आलु परथा जाहोबाय आरो आइसक्रिम जानो बिलायबाय आइसक्रिमखौबो मोननै लानानै फैबाय आं मोनसेया 65नि जाहोबाय ओमफ्राय मोनसेखौहाय 35नि आइसक्रिमखौ जाहोबाय आरो फैनायाव आरो जाबोबावबाय बे माजा बायदिसिना लाबोबाय नोगोद जानो बिखायो आरोना बे लांजाया बेखौहाय साला जाफुंसारखौ लांजाया आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो हायोबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर होमबा आं एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर बिराद गरमथारबो बोथोरा बाय